खुलुमबाय लोगोफोर दिनै खोब इम्पर्टेन्ट मोनसे टपिक्स लानानै आं बे भिडिअखौ बानायदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायनो गोनांबो मोनसे बाथ्रा साननैसो सिगां बिहाराव मोनसे गभर्नमेन्टनि माबाफोर साख्रिनि इन्टारभिउ दंमोन गभर्नमेन्टनि माबाफोर एग्जामबो दंमोन जेराव 200 किलोमीटर गोजानाव किसुमाननिखौ 100 किलोमीटर गोजानाव बिसोरनि जि सेन्टारफोरखौ खोलिनो हानाय जादों नोंथांमोना प्रायानो मिथिगौ इलेक्शननि समाव बा पुजानि समाव खोब स्पेशल ट्रेन सलायो सरकारा जाहाथे सुबुंफोरा आरामसे फैनानै भट होलांनो हागो बा पुजानि समाव जाहाथे भिर जानो हाया अब्ला बै एग्जामनि समाव सरकारा गंनैसो एक्सट्रा गारि ट्रेन होनो हायामोन नामा जेराव सासे मिर्गि बेमार जानाय गथ'आ ट्रेन सिङावनो जिउ गोमानो गोनां जादों आरो गोबां छात्रफोरा परीक्षा हैनो मोनासै मानोना इमान भिर जादोंमोन जे जायफोरा रिजार्वेशन टिकेट दंमोन बिसोरबो ट्रेनाव जनोनो जायगा मोनासै जेनेरेल बायदि अबस्था जानायसै आरो लास्टाव छात्रफोरा रागा जोंनानै बिहाराव ट्रेन लामाखौनो बन्द खालामनानै होयो एक्चुअली जिउ गोमानाय बा बे ट्रेन होबथानाय बेफोर बाथ्राखौ आं दोनथ'बाय नाथाय नोंथांमोना साननानै नाय जोङो सरकारखौ दायो बा सरकारखौ जोङो सायख'यो जाहाथे जोङो मोजां दै मोजां हस्पिटाल मोजां फरायनो बा मोजां सुबिदा जोङो मोनो नाथाय आजिखालि मोनसे गोदान नियम ओंखारदो जे इलेक्शननि सिगां मानसिफोरनो 5,000 10,000 2,000 ओरै राननानै हो माबा मोनसे स्किमनि नामाव आरो भटआ देरहाखांनायनि उनाव जेबो खबर गैला आरो मानसिफोराबो बेनो निजेनि गथ' गथायनि फिउचारनि खोन्था सानालासिनो बिमा बिफाया मा खालामदो बै 2,000नि लबाव बै 5,000नि लबाव बैसोर बायदि सुबुंफोरखौ भट होदो जायफोरा मोजाङै इंलिश फंसे रायज्लायनो रोङा दिनै नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि प्रधान मन्त्रिया बेसेबां फरायनाय मोजाङै इंलिशखौनो बुंनो रोङा दिनै 2014 निफ्राय सरकार खुंबोदों नाथाय दिनैसिम मोनसेबो प्रेस कनफारेन्स बिथाङा खालामनो हाया मानो हाया प्रेस कनफारेन्सआव गोरों गोरा सुबुंफोर थायो जानला माला कुवेश्चनफोर सोंगोन आरो बिथाङा जाबाय फरालेखा गैयि बै इंलिशफोरखौ जानला माला एसे सोलोंदों बा भाषण होनो सोलोंदों बाखि जेबो रोङा गतिके बिनाव जुदि बे गोरों गोराफोरा कुवेश्चन सोङोबाथाय बे मा एन्सार होगोन दिनै जोंनि हादोरा जोबोद दुखुनांथाव अबस्थायाव मोनफैदों जाबायदि पेट्रल डिजेलनि दामफोरा बारायगासिनो दङ पेट्रल डिजेलनि दाम बारायनाय लोगो लोगो जोङो सानफ्रोमबो इउज खालामनाय बेसादफोराबो दामफोरा बारायहोलाङो आरो साननैसो सिगां जोंनि मन्थ्रिफोरा बे बिजेपि सरकारा पेट्रलाव एथानल होननाय मोनसे बुस्थु लगायदों नोंथांमोना बथलाव पेट्रलखौ सोबाथाय गम मोनगोन जे बै पेट्रला आधा दै आरो आधा पेट्रल जेराव नोंथांनि गारिनि अबस्थाया जुदि 10 बोसोर थांनो गोनांमोन बै गारिया 5 बोसोरावनो बिनि इन्जिना धंस जालांगोन आरो बेखौ कुनु अपसन होआखै जे जायनो एथानल गोनां थाव नांगौ बे एथानल गोनां बाय जायनो पेट्रल गाहाम नांगौ पेट्रल गोनां बिदि कुनु अपसन गैया गावसोर जि होदो बेखौनो लानांगौ दिनै पाब्लिकआ बाध्य जालांदो नोंथांमोना मिथिगौ बोहैबाय थानाय दैया सब समावनो गोजों आरो साफा थायो नाथाय थाइसे जायगायावनो थाबाय थानाय दैया बेयाव बिजानु थायो बा मोनामो बे दैया आरो लेथ्रा जायो थिग बिदिनो सरकाराबो सोलायबाय थाबाथाय बै सरकारा मोजां खामानि मावलाङो मोजां सुबुंफोरनि थाखाय
सुबिदाफोर होलाङो नाथाय मोनसे सरकारानो एमान 15 बोसोर 20 बोसोर थायोबाथाय बै सरकारा गावखौनो गाव मालिक होननानै सानग्रा जायो गावखौनो गाव राजा बायदि साननाय जायो बेनिखायनो गावसोर जि गोसो बेखौनो बिसोरो मावगासिनो दङ दिनै नोंथांमोना गासैबो मिथिगौ नीट एग्जामनि पेपारा लिक जागासिनो दङ आरो बे पेपारा खनसेल' नङा सिगांबो गुबुन गुबुन एग्जामफोरनि पेपारफोरा लिक जादोंमोन बै समावबो बे सरकारा निजेनि सायाव जेबो रेसपन्सिबल लायालासेनो जेबो बाथ्रा बुंनानै बा गुबुन टपिक्सआव बिसोरो बाथ्राफोरखौ सोलायलांबाय थायो नाथाय रेसपन्सिबलखौ रावबो लाया दा क'क्राझार जनता पार्टी होननाय सासे सुबुङा खुंनाय मोनसे पार्टी बहनदों आरो बै पार्टीया आवाज दिखांगासिनो दङ बेयावबो बिसोरो पलिटिक्स खालामनानै दाख्लैबावैसो सासे बिजेपिनि गथ'आ बेखौ प्रटेस्ट खालामबाय थानाय समावनो सोबानानै होयो गतिके गोबां बेफोरबायदि बाथ्रा दिनैनि भारताव गोदान गोदान जों नुनो मोनगासिनो दङ गोदो जोङो सरकारखौ जि गोसो बेखौनो कुवेसन सोंनो हायोमोन ससियेल मिडियानि थ्रुयै जाथो बा मिडियानि थ्रुयै जाथो दिनै जाय मिडियाया सरकारनि एगेन्स्टै माबाफोर बुङो बा माबाफोर सोङो बै मिडियाखौनो चेनेलखौनो बन्द खालामना होनाय जायो बा जाय सांबादिका बेफोरबायदि सोङो बेखौनो बुथारनाय जायो बा बेखौ बै चेनेलनिफ्राय बहनना होनाय जायो जाय ससियेल मिडियायाव फेसबुकआवनो जाथो बा इउटुबावनो जाथो बेफोरबायदि उल्था फाल्था कुवेसन सोङो बै चेनेलखौनो डिलीट खालामना होनाय जायो बै इन्स्टाग्राम एकाउन्टखौनो डिलीट खालामना होनाय जायो गतिके सुबुंफोरा मानो सरकार दादो जोंहा अधिकार दोङो सरकारनि सायाव माबा मोनसे सोंनाय नाथाय जोङो जुदि जोंनि अधिकारखौ बावनानै बे सरकारा जि मावो बेखौनो सिरि सिरि खोनासंना थानाय बा जि मावदो बेखौनो नायनानै थाबाय थाबा जोंनि भारत हादोरा मोनसे समाव राजानि हादोर जालांगोन बेनि थाखायनो थाबैनो सम थानायावनो नोंथांमोनाबो आवाज दिखां सरकारनि माबाफोर गोरोन्थि नुबा नोंथांमोनाबो कुवेसन सों जे बे खामानिया मानो बेफोरबायदि जाखो भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।